हेल' गाइस, दिनैनि गुबुन गोदान मोनसे दा बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय आरोना। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै। ओमफ्राय आं दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे देखायलांनो नाजानोसै आरोना। नोंथांमोनहाबो आंजों जोबजासिम थाफादो आरोना, बिदिबा फैफादो लोगोसे आंजों। आरो दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामा आरोना गाइसमोन। बिदिब्ला फैफादो आरो सोरबा चेनेल गोदान फैबा अननानै साबस्क्राइब खालामना हो आरोना। जोंहा आइया बानलु खाहैदों आरोना, ओमफ्राय सान्दुं गोसाखाय थाङाखै आं गिनानै। ओमफ्राय आं मा, ओमफ्राय आङो आंहा मा खालामनांदों, ओमफ्राय नोंथांमोननो एसे शेयार खालामदे नै गाइसमोन। माइ लामनायाव दाउ नायनांदों आरोना, ओमफ्राय बेरना होनांदों आरोना गाइसमोन। ओमफ्राय आइया बानलु खाहैबाय आरोना, ओमफ्राय आं दा खाहैला आरो, ओमफ्राय दा बेलासि खाहैनोसै आरोना। ओमफ्राय आं सान्दुं गोसाखाय एसे बादों आरोना, सान्दुंआबो ओरैबायदि गोसाना, दा दुगैनाय बायदि जाखागोन नालाय, ओंखायनो खाहैथ'ला आं। ओमफ्राय नांगौबा दा बेलासि खाहैनोसै होननानै थाबाय आरो। ओमफ्राय माइनि दाउ माइखौनो नायनोसै, माइयावनो दाउ नायनोसै होननानै थाबाय आरो आं गाइसमोन न'आवनो। आंबो जा अलसियासोना गाइसमोन। इजि खामानिखौ नायबाय आरोना आं गाइसमोन। ओमफ्राय नै लोगोफोर, बेखौ फाजा एवनांगौ आरोना गाइसमोन। आंहा न'आव थानायनि साला। ओमफ्राय आइया नै भिन्दि खाना दोनफैखाबाय, ओमफ्राय आलु दरनैसो होनोसै आङो, आलुआबो फिसा फिसाथार। भाजा एवनांगौ आरोना गाइसमोन, बेखौ एवना दोनसै आरोना। ओमफ्राय फुंनि थाखोसे जाखांबाय माबा ना गोरान बाथोनजों आरोना। सान्दुं गोसाखाय थाङासै। ओमफ्राय नै आं मा मावनो नागिरदों, भाजा एवना दोनसै आरोना गाइसमोन। ओमफ्राय हनै दाख्लैनि गथ'आ गालांजालायबाय आंजों, हनै गालांजालायबाय, बिमा बिफाजों गालांजाबाय। बिफाया माहा थांदों, बन सिननो थांदोंदां। ओमफ्राय बिमाया माथाय माबा मनायाव मा लादोंथाय, माबा लाना थांदों आरोना। ओमफ्राय आङो नै बेखौ सायनोसै, एवना दोननोसै आरोना गाइसमोन। नै बेखौबो बारा लाजानाय नङालै, दा गेमखौनो गेलेबाय थायो। बेखौ गथ'खौ बांद्राय लाबाथाय ओमफ्राय कमेन्ट बक्सआनो अफ जानो नागिरो गाइसमोन, जारलासो। नै आंहा बेखौ सायना लाग्रोनोसै आरोना। सानजौफुनि आरोना गाइसमोन, बेखौनो जासाबना बुरखायलायनोसैलाय, बहाथो गोथाव गोथाव मोनबाय थानो सानफ्रोमबोलाय। लोगोफोर, ओमफ्राय आङो नै दायो लेस्रा मैगंखौ सायनानै लाखांबाय आरोना। ओमफ्राय बे गोमोन गोमोनखौ बेगर जेरख'ना लाबाय आरोना गाइसमोन। ओमफ्राय नै बेफोरखौ गोथां गोथां आरोना बेयो। ओमफ्राय रोसि जोम जोम संनोसै आरोना, भाजा एवबाय थाला आरोना, एसे गोबांसोना। रोसि एसे जोम जोम थालायाव एसे जोम जोम संनो थिनदों आरोना आइया। लोगोफोर, ओमफ्राय आङो आइ बानलु खानायखौ एसे नायना फैनि, टाइमा जेबो जाखायाखै नालाय, दासो 9था टेस्ट जादों आरोना। दा 10थासोआव संसै आरोना गाइसमोन। ओमफ्राय दसे नायना फैसै। मा खब्ला खब्ला बिलाइ हो, मा खब्ला खब्ला। दासो जि माइ गायसावसोदों नै जों गामियाव थाम थुमनो। एवना फैबाय रंगिनाया जदामब्लेलायनानै थाबाय माइ गायनाया। नै सान्दुं गोसायावनो होथारदों गायनाया। सनालिसोना रंगिनासो बेबा, सनालिसोदां, सनालिसोदां आरो। जदामब्लेना थाबाय हालियावनो, बिमा फिसा साथामजों माइ गायदों मालाय। नै खामला लालायलायाखै आरोना, मैयानो दब्लायनि बारासो हादोंदां आबौजों आबैजों गायनाया। ओइ नै देवबारखालि गायगोननो, ओमफ्राय एवखाबाय ना माखो इस्रा बै बाबुमोन हाया माइखौ एवखा माबा हाखौ एवखाखो ना माखो, दहाय एवदों ना दाख्लै दहाय एवदोंदां। ओइ बोरि बोरिखौ गावस्रानिखौ गायग्रोदोंदां। गाबोन बेलासिफ्राव गायनानै होजागोन। ओइयाव जोंहा बिगासे बन्दक लानाय दं आरोना ओइयाव आरो। ओमफ्राय खोथिया दोनफैजोब्बाय आरोना। ओमफ्राय देवबारावसो गायगोन होनदोंनो। ओमफ्राय हनै ओमफ्राय मा बिगुमाया गायबाय थादों आरोना हारसिंनो। नै ओमफ्राय हाया बिस्रा गोरान रान दैया बुहुद माबा सान्दुं दुंबाय थादोंना दैया एसे खम जादों आरोना। ओइ खर'आव माबा अखा हाबाय थाबासो गिदिर जायो आरोना। नै इसा रानखाव खाव गोरानैनो एवना दोनबाय आरो। होमबाना दै सोनानै माबानो आराम जासिगोन आरोना। खोथिया ओमफ्राय हाग्राग्रा दैखौनो मोननो थान जाथारो आरोना। बेखायनो जोंहा बे बिगासेखौ गायनाय जाया आरोना। गोरान खेथिसो मावो आरोना। ओमफ्राय आइया नै साथा लानानै बानलु खागासिनो दं आरोना। एसे नायनो फैबाय आङो गायसिगोन। आरो बै भिन्दिखौ मानो दोनबावदों दसेनो दसेनो देरो इफोरबायदिखौ खानांगौ दसेनो दसेनो देरो। बानलुआ जोंना फिसा फिसा बानलुआ दायो 500 400 जाबायनो आरोना फारलासेयाव गायसिमोन दा दाम जादों। बानलुआ राजोब्बाय राबाय इलायथो गेस्रेम राबाय। बानलुआ दंफां बोरायबाय गैला फिथाइयानो माबा खामलाबजोबदों आरोना गायसिमोन। बै जोंहानि बाहागोसो गायदों दां। बोरिया गोरान रानसो दैयानो गैयामोन। नङा ओइ ओरै खाथिना गावस्रानि दब्लायसे दंना एसे गिसि गायथ'वाखैदां। हिनजावा बबावबा गायनो थांदोंदां। बै दलहाखौ गायनो दै फोरानदों खोमा दा गायनो हागौ बे गाबोन नङाबा समफोर गायनो हागौ। ओंखायनो फोरानदों। इस्राथ' आलिखौनो खोस्राया सदाया आलिखौनो खोआ ओहोयो गोथां गोब्राम एवनानै गायो। बोसोरै आलिखौनो बांसिनानो खोआ। साहानिखौ गायखांबाय नामा? ए ओंखायनोसो होमबालाय बेयावल'सै। बेयाव बिगानै ओमफ्राय बेयाव बिगासे बिगाथाम बिगाथामबो गैजोब बिगाथामानो जागोनदां। ओइ दंग' सेराव बिगासे। न'आव गायबानोबा हागोन दा दसे दसे फुङाव दसे बेलासि दसे। नै बेखौ गायबानो बिगासे जाखासिगोन। नैबेखौ गायखांबानो खोथिया फुखानाय मोन्दोंना गायनो आराम जादों। आग्लायासै मेब्रमनिया मैयाना। सान्दुं गोसाथार मेदागम दंफैयो गालांजालायबाय। मेदागम दंफैयो होनदां गालांजालायबाय बिमा बिफाजों जोमाय लांदों। फोर ओमफ्राय नै लेस्रायाबो जोंना बेन्दों ओंखारजोब्बाय। ओमफ्राय मैया खाबाय आरोना। ओमफ्रायो खुन्था बुहुद नांबावगौ। आं मैया भिडिअ लायासैना। ओमफ्राय मैया बाबाजों आंजों मावनायमोन आरो दसेनो मोना मोना 4था समाव। ओमफ्राय नै सेस बेन्दों ओंखारजोब्बाय आरोना। माला होनो हागोनथाय खामानि मावबाय बिथिं थायो बिथिं थायो ना गायसिमोन हास्लाबथारा। होथारबाय आंहा अर गोम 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 जोंलायनाय जानबाय आरोना साराय। साला अराबो होथारबाय जोंनायनि जुद गैया। नै साराया दुंबायबो आंना दसेनो हे सावहरनाय। सामब्राम हरबाय आरो आं गायसिमोन नै। जेबो गैया गायसिमोन निरामिससो आरोना। जाबालाय मोनजायो। ओमफ्राय मालाय आरो बेदरखौबो आं बारा माखौबा माखौबा जाया नालाय बेनिखायनो बांसिनानो ना बेदर जानाय जाया आरोना गायसिमोन आङो जोंहा आरोना। ओमफ्राय आइमोनालाय जायो आरोना गासैखौबो जायो माखौ मोनो बेखौनो जायो आरोना। ओमफ्राय आं जाया आरोना। ओमफ्राय बेनिखायनो बांसिन ना बेदर बायनाय जाया आरोना जोंहा गायसिमोन बायाबो जायाबो आरोना। ओमफ्राय मालाय जानो लुगैथारबा आइमोना बायनानै जायो आरोना बयलार बिदिनो बांसिन जों गामियाव बयलारसो दानो नालाय। ओमफ्राय नाखौ अमाखौ मालाबा मालाबा दानो आरोना। बे जोंनि गामियाव खाथियाव नाखौनो बांसिन फाना आरोना। ओमफ्राय गोजानाव लायनो गोनां जायो आरोना नाखौ। बेनिखायनो नायख्ल' ख्ल' जायो होननानै बांसिन बायनानै जाया आरोना आइमोनाबो। बयलारजों अमाजों आं जाया नालाय गायसिमोन बेनिखायनो बांसिन बायनानै जाया आरोना। ओमफ्राय बिदिनो ना गोरान मोनबा ना गोरान जायो आरोना गायसिमोन। मोजां मोनबा मोजां मोनाबा जाया आरोना। आंना सामब्रामा खामबायबो। जोंबाथाय जोङो गोमोरबाथाय गोमोरो माबायदि अरलै बियो। रोसि जोम जोम संगोन आरोना। बेयाव। लेस्राजों आलुजोंल' आरोना, जेबो गैया। गायसिमोन जाबा जाजायाबा था। मालाया गोथाव गोथाव जायोबा जोंहा नै बेफोरजों जालाबायोना आरोना गायसिमोन। ओमफ्राय नै आं बेयाव देना लाखाजोबदों आरोना, बेखौ दा हरनोसै। नै बेयाव हरासै आं, डाइरेक्ट दायोसो हरनोसै। लोगोफोर, सान्दुङा ओरैबायदि दुंदोंना, जा सान्दुं गोसा बाब्बाबारे, थानो हायि बायदि दुंखादों। जोंना माइआ सानसेयावनो रानखासिगोनदां नै गायसिमोन। ओमफ्राय आइयाबो नै सान्दुं हायिनि बानलु खानाया फैबाय आरोना गायसिमोन। नै एसेल' मोनबाय, नै फाल्लासे जखा आरो। ओमफ्राय लाइन मोनबा थाब गबायमोन आरोना गायसिमोन। सान्दुङा अफार गुदुंथारना, गोसाथारना, बेनिखायनो टाइमालाय 10:30ल'सो जादों आरोना गायसिमोन। ओमफ्राय आंना नै ओंख्रियाबो मोननायनि लामायाव फैगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आं डाइरेक्ट खांनानै माबानायसो नोंथांमोन देखायनोसै आरोना। नै गायसिमोन, रोसि जोम जोम दोनदों आरोना थालायाव गायसिमोन। जेबो गैया, निरामिस आरोना गायसिमोन। जाबा जाजायाबा था। नै गायसिमोन, जाथावथाव नुदोंना नुवाखै गायसिमोन? नै फुददांदां फुददांदां नुदों मबाइलाव। मालाय नै आइया भिन्दि भाजा एवजायोनो आरोना गायसिमोन। भिन्दि भाजा जागोनसो बिमाजों गालांजानानै। नै नोंनि 10 थाखा फैसाया, 10 थाखा फैसाजों बुरखायजाबाय नों। थान्दा बिहरनो हायामोन दाखालि बायदि। मालाय थास' बिबार खानो थांदों। थान्दा लाबो दाहाय होन।